उदालगुरि जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफादनि 44थि बोसोरारि जथुम्माया 4 आरो 5 फेब्रुआरि खालि साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंजायो। गिबि 4 फेब्रुआरि खालि थान्दैफोरनि नुजाथिनाय आरो थान्दै आजावनाय, नैथि सान 5 फेब्रुआरि खालि आफादनि फिरफिला बिरहोनाय, गोथैसि बावनाय, लाइमोनफोरनि सायाव सेमिनार, सानजौफु 12 रिंगानिफ्राय गेवलां मेल आरो मोनाबिलि 5 रिंगानिफ्राय खेरायनाय हाबाफारि। बे मेहेरगोनां हाबाफारियाव बाहागो लानानै दुलाराय गुदि बाथौ आफादनि गाहाय नेहाथारि रबिराम रामसियारिया आफादनि सायाव जाफुंसारनायखौ गोजोननाय फोरमायदों। जोबोद मोजां। उदालगुरि जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफादनि खुंगा 44थि बोसोर जथुम्मा आरो खेरायनाय मैयानिफ्राय साननैनि हाबाफारि लानानै निमायपुर बे बेगाजों फोथाराव खुंदों। उदालगुरि जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफादनि आवथायाव थानाय गासै दखरा आफादफोर, लाइमोन आफाद आरो माइनाव आफाद आरो बाथौ अजा आफादनि बिबानगिरि बिथांमोननि हेफाजाबै जिबायदि बेवहाय रायजो राजा बाथौ सिबियारिफोर थुबुर जाफैदों। आं मैयानिफ्राय दङ। मैया आं थान्दै मेल बेखेवदोंमोन। थान्दै मेल बेखेवगिरि हिसाबै जिबायदि थान्दै मेलाव मोनबाय, रायजो राजानि बाहागो लानायखौ नुबाय आरो जिबायदि थासारियाव दायो दुलाराय गुदि बाथौ आफादनि आवथाजों खामानि मावनो लादों, बेवहाय रायजो राजा बयबो सांग्राङै हेफाजाब खालामदों। आं जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो उदालगुरि जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफादा थांनाय 1979 मायथाइनिफ्राय धोरोमारि बिथिङाव जिबायदि रायजो राजाखौ ज' खालामनानै खामानि मावगासिनो दङ, आं उदालगुरि जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफादनि दैदेनगिरि आरो मावथि बिथांमोननिसिम साबायखर होदों। उदालगुरि जिल्लानि बाथौ सिबियारि रायजो राजाफोरनिसिम साबायखर होदों। दिनै नैथि सान, दहाय जोंहा फिरफिला बेरायनाय हाबाफारि जांबाय। बेवहाय आंबो बाहागो लानो मोननानै गोजोननाय मोन्दों। दसे उनाव जोंहा लाइमोन आफादनि बिथाजों बेवहाय सावरायमेल जागोन। बिनि उनावनो गेवलां मेल जागोन। बे गेवलां मेलाव दुलाराय गुदि बाथौ आफादनि मानिजाथाव आफादगिरि देरलामांग्रा गयारि, माइनाव आफादनि मानिजाथाव आफादगिरि रक्तिमा बसुमतारी बिथांमोना आरो गुबुन गुबुन आलासि बिथांमोना दसे उनाव जानो गोनां गेवलां मेलनि हाबाफारियाव नुजाथिफोरनि थाखाय सौफैबाय। दा जों उदालगुरि जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफादनि आंबो सासे मावथि हिसाबै आलासि बिथांमोनखौ आं बरायनाय होदों। आं आसा खालामदों दिनैनि बे गेवलां मेलनि गेजेरजों आलासि बिथांमोना रायजो राजानो धोरोमारि बिथिंजों लोगोसे समाजारि बिथिं आरो दुलाराय बुहुमनि बर' माहारि हिसाबै खोमथा गसंनायाव बिथांमोनाबो आलासिफ्रा रायजो राजानि खाथियाव बा रायजो राजानि सिगाङाव दुलाराय गुदि बाथौ आफादा आथिखालनि बुब्लियाव मा मावदों मा मावाखै एबा बेसेबां जोंनि जाफुंसारनाय माखासे हाबाफारि दङ, बेखौ निस्सय आफादगिरि बिथांमोना खिन्थालांगोन। आं बेखौ फोथायनाय दं। आं मिजिं लादों दिनैनि दसे उनाव जानो गोनां गारजा होनाय दं। बे गारजायावबो जोङो जोंनि परम्परा नेमजों जों जेबायदि गारजा होबोदों आरो गारजा होदों, बे गारजा होनायखौ दसे उनाव जों नुनो मोनगोन। आरो बिनि उनावनो मोनाबिलि समाव जों नुदों बेवहाय खेरायनाय हाबाफारि दं। बे खेराइया जाबाय जोंनि बाथौ धोरोमनि मोनसे एंगारनो हायै मोनसे बाहागो। बाथौ धोरोम होनना बुङोबा बेवहाय गारजा आरो खेराइ थागोन। जेराव गारजा आरो खेराइ गैया, बे बाथौ धोरोमा आबुं नङा। आं उदालगुरि जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफादसिम गोजोननाय होदों बे बिथिङाव। बिथांमोननि जि खेराइनाय हाबाफारि, बे खेराइनाय हाबाफारिजों ओनसोलनि गेदेमा जायफोर बाथौ धोरोम नङा खिन्थु बाथौ धोरोमखौ मोजां मोनो, बिथांमोनाबो खेराइयाव फैगोन होननानै जों मिथिदों। दा बेवहाय आं दुलाराय गुदि बाथौ आफादनि बिथिंनिफ्राय गासैबो रायजो राजासिम बे खाबुआव गोजोननाय फोरमायदों आरो जेब्लायबो बयखौबो हेफाजाब होलायनायनि गेजेरजों बाथौ धोरोमनि गुबै थांखि आरो खामानि मावनायनि फारसे जोंखौ थुलुंगा होगोन होननानै आं मिजिंथिदों। गोदोनि जिथु ओरैनोब्ला बर'नि बाथौ धोरोमारि सुबुंफोरा जेबादि गारजा आरो खेराइ होदों, बे गारजा होनायनि जे फाथालि बनाय एबा गारजा होनायनि जि माखासे आसार, बे नाथाय गारजा होग्राफ्रा बे रोखोमैनो होगासिनो दङ। जायफोर बाथौ धोरोमारि सुबुंफोर जेराव परम्परा नेमजों खेराइ होदों, बे खेराइनि फाथालि बनाय एबा खेराइनि जि अथ्रथा फाथालि, बेबो बे एखेयानो जाबाय थादों। बेहाय जेबो सोलाय सोल' जायाखै। अदेबानि खायसेया गारजा खेराइ होनानै बाथौ धोरोम जि मोनसे आसारजों जों सोलिदों, बेवहाय नाथाय गारजा आरो खेराइखौ गारनानै खायसेया बाथौ धोरोम सिबिनो आवगायबोदों। बेवहाय बिथांमोना बोरैहाय जोंनि गुबै नेरसोन एबा आसारखौ गारनानै बोरै बाथौ सिबिनो नागिरदों, बाथौ धोरोमखौ बोरै सिबिनो नागिरदों एबा बाथौ धोरोमखौ बोरैहाय गायसननो नागिरदों, बेखौ जों नाथाय आन्दायनाय बादि नुनो मोनदों। नुनो मोनोमोन लोंनाय जानायजों गोबां बे खेराइफोरखौ आथिखालाव बेफोरखौ गोबां सोलायनाय नुनो मोनो। जोबोद मोजां बाथ्रा।
आथिखालनि जि जाखांफुनाय गोरों गोरा सेंग्रा सिख्ला गोदोआव बोराय बुरै बैसो जानाय मानसिफ्रा धोरोमनि बिथिङाव खामानि मावोमोन दा नाथाय जों नुबाय धोरोमारि बिथिंजों माखासे खामानि मावनांगौनि बेलायाव माइनावफोरनि बिबान दं लाइमोनफोरनि बिबान दं आथिखालाव लाइमोन जि गोरों गोरा सेंग्रा सिख्लाफोर गोबाङानो दा आवगायबोदों धोरोमनि बिथिङाव धोरोमनि बिथायाव थानानै खामानि मावनो थाखाय दा बेवहाय गोदोनि जि जाला लोंलाजों गफबना थानानै धोरोम सिबिनायमोन दा जों नुबाय द्लाम सोलायबाय आरो आथिखालाव जों नुदों दिनै बे साननैनि बे हाबाफारियाव जों जाला लोंला बेबादि जेबो नुवाखै गोबां माखासे रुजुरुमु डिसिप्लिन नेमखान्थिजों बेवहाय जोङो जेबादि धोरोम सिबिनाय एबा धोरोमनि माखासे हाबाफारि लानानै खामानि मावफुंनायखौ नुदों बेवहाय गोदोनि बादि बे गुदि बाथौ धोरोमारि सुबुंफ्रा जाला लोंला खालामनानै धोरोम सिबिनाय होननाय बाथ्राया बे दा नंखाय।